खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। उत्तर प्रदेशनि गेंस्टार विकास दुबेया दिनै थैबाय। साननैसो सिगां यूपी पुलिस बिफाननि सा 8 सुबुंखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय उत्तर प्रदेशनि गेंस्टार विकास दुबेया दिनै थैबाय। पुलिस बिफाननि सा 8 सुबुंखौ जिउ फोजोबनायखौ लानानै उत्तर प्रदेशनि पुलिस बिफाना गोख्रोङै विकास दुबेनि गेंस्टारजों लोब्बा थानायफोरखौ फोजोबस्रांनो खामानि मावदोंमोन आरो साथाम उदखारिखौ इनकाउन्टार खालामदोंमोन। मख'नो गोनांदि गेंस्टार विकास दुबेया खारखोमानानै दंमोन आरो यूपीनि पुलिस बिफाना 7 सान संदाननानै मैया खानो हायो आरो दिनै कानपुरनि बिजिरसालियाव बिजिरनो लांनाय समावनो लामा ससेयाव लांबाय थानाय गारिया जाब्रबथाय जायो आरो बे समावनो विकास दुबेया गंसे पिस्तलखौ लानानै खारनो नाजायो आरो यूपी पुलिस बिफाना बिथांखौ इनकाउन्टार खालामनो गोनां जायो।